बोरायाखै दंथारो आंथ' बोरायनाय मोनथारबाय थास' बिबार लायनो थांसै सनाफोर मैया फैलायबाय नै जोङो स्कुलाव थांसैलायनाय आबिया गावखौ गाहायाव नाहरनांगौनो थैखागोनसो बायल' होननाया जाबावानो दिनै गाहायाव नाहरना बाय बाय थांदो दे बाय नाहरबाय आं बै खिरखिसो नाहरसै दे थैखागोनसो गावखौ नाहरनांगौनो नै थांनायखौ बोरै बाबायालाय गाड़ी कहाँ है पापा का उधर ही है तो जाओ जल्दी ओ गारियाबो पार्किंआवसो दोनदोंनो थाबायलांदो दे बाय नाहरथारनांगौ जाहैदों गावखौ खम जारला बोथोराबो नै दिनै अखा हां जादोंलाय हायोना मायो सनाफोर नोंगुमैया बुरायबाय ओरैबायदि खानाय गोमोन दङ दिनै एसे सुना होनदां मोनजोबखाथारबाय खानायानो खानाय सुना होनायखौसो सेंग्रा नुसाबबायसै मोनाखै मोनबावाखै जाहैदों नै मोनजोबबाय खानाया दा मोनाखैसो हरबाय नै जायगायावनो बेसे फुनो ओजों आंहाबो मेगनानो जालायलांबावलासो बोरायाखै दंथारो जों खानायफ्रानो मोनलांजोबबाय गावखौ सेंग्राल' होननानै लाथारो नै बोराय होनबा बोराय जाबावो जाहैदों नै नोंथांमोना खिथाहरदो बोरायदोंना बोरायाखै कमेन्टआव खिथाहरदो सनाफोर बोरायदोंना बोरायाखै गावखौ बोरायाखैल' होनथारो आंथ' बोरायनाय मोनथारबाय नुबाय खानायानोबा मोनजोबथारबाय जा डिस्टार्ब मोनखाबाय न' सिङाव खि मोजाङै नुबाय बायो जारलासो बाहेरायावबो जिरायहैजाया सान्दुं मिथिं खोना गोजा खोनाफिनसै माबे अयबास जाबाय बायो आंहा एखमबा गोजा एखमबा गुफुर लालायथारदोंबा नोङो सस्रमाफ्रा कालारजों हिसाबै बुंलायथारदो मानसिफ्रा सिनायलायि थास' बिबार लायनो थांसै सनाफोर मैयानि थास' बिबार मोननैया माने गिदिर जालायबाय आरोखि बेखौ लायनोसैलाय ओमफ्राय मोननै फिसा फिसा ओंखारबोलायबाय दा बे मोननैखौ लायनानै दोनफैग्रोनोसैलाय आङो बिदिनो मोननै लायनानै दोनथुमनानै बोथिसे जानोसै आरो लायबाय थाग्रोनोसैलाय ओरैबायदि जंगल जाबाय ओमफ्राय बेहायलाय साफा आरोखि लायना फैगोनसै दुगैयाखैबो लायनानैसो दुगैनोसै नैबे गाहायना आराम साफा खालामो ओंखायनो साफा जाबाय देरलायबाय सनाफोर मोननैया बे मोननैखौ लांसै ओमफ्राय नै मोननैया ओंखारबोलायबाय गाबोन लांफैनांगोनलाय बेखौ मोननै दंबावो नै मोननै फिसा बेखौ देरहोनोसैलाय ओमफ्राय फैबावनांगौ दंना गैयाथाय गैलादां फैनांगौआ इधर भी आइए इधर का नहीं आया ना भिन्दिया मालाय जि मोजां जादों थायहांबायबो भिन्दिया गायबालाय जायो बेयाव मैगंफ्रा आरामनो मोनबोबाय नै सनाफोर मोननै दा मैयानि मोनसेजों नै दिनै मोनथाम जाबाय आरो मोननै बारगासिनो दंबावो मोनबा जाबाय मानो बोथिसे जाया बोथिसे खुनुरुखुम जागोन ना जों सानैनि थाखाय खिन्थु फिसाजोआबो जायो होमबाबो जागोन दे दोनथुमनानै संनोसै आङो दा बेखौ माथोहाय बे जानो लुगैनायफ्राव ये होयोना बार नै बेहाय मैयाना नै आयु मैयाना नै बारफुलायबाय फ्रिज सिङावनो दा नै बेखौ दोनदेरफानोसैलाय बै मोननै मोनबासो बै मोननैखौ मोनबासो जागोन आङो बिदि गोमोन खालामनानैसो जागोन गोथाङाव लाबोला दा नै बेलनि जुइस लोंसै सनाफोर
बेलनि जुइस लोंनोसै देखावनानै लानोसै नै देखावनो जेबो गैया थफि आखाइजोंनो होख्लायनोसै देखावनोसै देख'नानै लानोसै नै ओरै गावफैयो नालाय गाहायाव गोलैबाथाय एसे माबा जायो आरो फिसा आखाइजोंसो होयो आंना देनजार माबा दंखायोहाय मैखि मा होनो बेगर जुइस लोंनोसै उदै थान्दा मोननायनि जोंनावसो गोदो न'आव बिराद दंखायो मोने मोने बिराद सिरिमोन बिराद जायोमोनहाय जोङो बेनखौ मोनबाथाय गोथाङावबो बिराद गोथावसो मोनबावो आंहा दानि जुगावसो जालाबायलाहाय उन्दैफ्रा जोंखौ बिराद जालाबायनाय जायोमोन गोदो दानि गथ'फ्रासो जेबो जानो रोंला साराव उननानै लांसैलाय जुइस बरननानै लोंसै सिनिबो एसे होबाय गोदै खम जागोन ना ओंखायनो सिनि होबाय दैबो होगोन नालाय माने सरबट बायदिसो जागोन ना बियो ओंखायनो सिनिबो होनांगौ आरो बेलाथ' बांद्राय गोदै जाखाया फाइनेलि जाबाय नै सनाफोर थांना गेलास स्टिलावनो लोंसै हानबाय थानो बायोहाय आङो बायला बुइलाखायनो जायगाफ्रानो गैयैखायनो खापथामनि एसे खम जाबाय माया एसेल' लोंखागोन Duran cup. Malay duran cup na siya. Jadi konsep aja nih, konsep aja. Pilih banyak sih kan. Bukan saya. मोनालायबायलाय मार्केट फैनाया ओरैबायदि जोंना जाहांथारलायबाय फैलायबाय नालाय जेरावबो लामाथ' गैया कहीं जाने का तो नहीं है बस एक ही बस ये है एक ही बाजार है हम लोग एक ही बाजार है छोटा सा मेन रोड के पास जम्मू रोड लिख रहे हैं इधर से जाएगा जम्मू कश्मीर इधर से जाएगा जलंधर लुधियाना जा मोनालायखाबाय माबा लानानै बासिलु बासिला फिसा फिसौ बुस्थु